जोंनि जि नाजानाय एफर्ट आरो रिलेन्टलेस जोंनि जि प्रेसार बे प्रेसारा कन्टिनिउसलि सोलिगासिनो दङ। मिजिंथिदों 2025 नि माने आधा बाहागोआवनो फैबाय थानाय माने 3 निफ्राय 6 दाननि गेजेराव मेजर जिखिनि जोंहा एचिभमेन्ट मोनबावनांगौ दङ, जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ दङ, आरो बे बेलायाव जुदि बिटिआर बड'लेण्डनि खोथाखौ जुदि जों रायखाङोब्ला बेयाव गामि सोसननांगौ दङ, बेयाव समस्ति 60टा बांहोनांगौ दङ, बेयाव डिपार्टमेन्ट बारायनांगौ दङ, आरो फाइनान्सियेल अट'नमिनि गेजेरजों जोंनि जि बड'लेण्ड जि काउन्सिल बा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे 6 सिडिउल काउन्सिलखौ जोङो मजबुत खालामनांगौनि थाखाय बा मोनसे स्टेटास आरो स्टेन्डार्ड बे पर्यायाव लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बे फैबाय थानाय समाव गोख्रैनो जोबगोन। आरो जोङो जिहेतु हाबा मावबाय थादों बिनि सायाव जोंहाबो मोनसे माने टारगेट जोङो बेखौ खानानै लादों।